मोनफैबाय आबैलाहानि न' मालदारथार मालाय आबैलाहा इस्रा दाउबो फिसियो आरोना आबैलाहा नै दाउ फिसा फिसा फिसायाव हेलो एवरीवन वेलकम टू माय चैनल तो नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव बरायनाय जाबाय तो बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थादो जों आबैलाहानाव फैदों आरो थांबाय थादों जोङो दायो ओइ आबैलाहानाव बरदिनदि थाबायनो थांगासिनो बोसोर गोदानब्रा मोनफैबाय आबैलाहानि न' मालदारथार मालाय आबैलाहा संख्रिसो लोंगोन बिबारानो मालायसो बायगासिनो दं बेनो आबैलाहानि न'आ आबैखौ दायो खिथागोन आं र' हा हराखैरा इउटुबावसो होगोन आं बेनो आबैलाहानि न'आ वाव जा मोजांखा बारदों ओमफ्राय नै इथिं सोर दोङो सिमांसा नुदों बेनो आरो इस्रा दाउबो फिसियो आरोना आबैलाहा नै दाउ फिसा फिसा फिसायाव फाराम ओमफ्राय आरो ओइथिंबो दङ अमाबो दङ बेलाय सापातबो दङ एसे जेराव गैला बेलायसो आबै आबै अमाया खैथा दङ नोंस्रा अमाया खैथा नौथाना बेसेबां होनखोथाय खोनालागासो आयौ फेरेल सुवानो हाबदों नै आयौ हाब्बाय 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 आयौ बहानिथो हायफादों बिलाय थोद गिलु बालु गैला बेयावबो दङ नै बै सापाताव फिसियो ओमफ्राय र' अमाया बबेथिं दोननो र' खोन्थाहैगोन बिसोरनो लोगोफोर नायलांबायल' था नोंसानि अमाखौ खोन्थानो नागिरदों र' गैला बेयाव देन्जार अमा फिसाबो दङ नै दासो फिसा फिसा आरोना लोगोफोर नै बेयाव दंबावो आरो इयाव माबा आं बिराद गगा मोनदोंलै लोगोफोर नैबे बिमासो ना मासोथाय ओइ बेलु बेलु माथो ओइ सापाथियावसो हाबना दंजोबो लोगोफोर हैया हैया खारदो तो बिदिबा भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय लोगोफोर ओमफ्राय आं जानाय मानायखौ खोन्थायासै आरोना गुजुबाय थानायखाय देनां खोन्थासिगोन बेखिनियानो लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन।